लाइथांनि सेलो मुंगिया गामि थाना बै खबजाक 18 मुरा आमसिनि 35 माइल आमसियो लाहारु कंगो बुजाकमनि बुदु देबरमा अशित देबरमा बाय पातिमुनि यागुलो बुदु देबरमा ताबुक बेले शाखामियांगै थंगारो क्लाइजाक हाइने बाय कक्तमा मानै थांगिसोइका TWF नि प्रेसिडेंट मनिहार देबरमा खबै बिनि बदल रक बिनि नुखंगो थांगै कक सलिमनि यागुलो तमुंनो बुनाय अशित देबरमानो FIR क्लाइमनि यागुलोबो रमिया हिनके हास्तिनि बुरि बदलक चमा कतरो अंखनाय हिनै ककसाका आसुक सिमिया पातिमुनो किथिंगै बुदुरानि देबरमानि नुखुनि बर रनुतलांगै मंगिया कामिओ एबा मंगिया बेजु थांगै अशित देबरमान मुंगै FIR खलाइका मनिहार देबरमा आसुक सिमिया बनो खेरेंबर शाक हामनगो तलांगै शाक नारनानिबो कगरिखा तेसुबो सुनिबागैबो याक फलगरिखा हाइनो ने बुसकांगो आंगो जे देबरमा खापानि दाखुताय बुखुकसं तिनि बाय पार्ट 3 याखेबा कसक थाम कक्तमा माथुमानि ठीक अन खरो पुइला अ हास्तेनि बिसिङो तंनाय तिब्रा सारंनि तंथाइनक याखेबा नखुं बुजागै साक दुखुमानानि कक्तै खुरसाया सानि सिगां बरकनि नखुंनि अवस्था याखेबा अनकनि मांप्ले नरकजा नासिगेनारि जदना किसि कपला यांने मांप्ले किजाना हाना बागे कोइना yang वाति कलाई थंगो रंदक नि माइरं खुइ बुसाबुतिना माइ सारि लायै माइरं फोरों पाइलायजाक अन खर पातिवै थांमानि थांनाय काली फुजा तेरनि आइमानि हर काली फुजा तेरनि हरव थंगार क्लाइजाक अबुखुक खरकसानि बुमा बुदुरानि देबरमा अथाय 18 मुरानि बिसिङाव खबजागो 35 माइल लाहार कटर बायनि रुकुंगो गामि केताल खाइ फाइजामानि ब्रक पियाबा बबो हाय वानसु लायै अबकुबै जों राजा महाराजानि आमालनि सिमिनो क्षत्रिय चन्द्र बंश अ समाजनि बरकबा जों सुवाक माइखाम जरानि वो जों किसा मिसे नंलायो जतति बसानि बिसिङानो अबो हायखिनो बरक नुखुंगो चलिया बाय वाइसा वातानो वाइसा बफांतानो बहगनि चबावो वाइसा बुतक फालो गरा फालो के तंलाय थानि काइसा रसाब मुंगते मोसामुं पान्दा अर्केस्ट्रार अंमानि काली फुजानि तेरनि अ हरवो अ तेरो मोसामुं रसामुं नाइलेनि लुकुरंनो मालखुं माइ रोका थानि खरकसा सराय 18 मुरानि राजु देबरमा अन खरनो फाइमानि गरा नंनानि हनै खापनि दाखुताय बुखुकसं गरा नंनानि फाइमानि 10 हासि तबै फाइसिबो अ राजु देबरमा अ नुखुंगो खुरसाताय गलायो गामि आमसाइनि लुकुरंनि खुक्तिना मानमानि अ कक्थाइसों अशित देबरमा बिनि बुफानो बआगि बुइ बुथारजाक यागोलो उग्रपन्थी याखेबा NLA तिनि आदं सादिन त्रिपुरा स्राना हनै नंखनायरंनि बिसिङो खरकसा आदंबो साइमिया बेनि बखाबो अ मायरक बियां कमाय थांगा हा किफिलिना हनै कक्थाय खसननै सिलाय बालै थानायरावबा तेनि तमा बुरिनि सागाबा सबरब खाबेलिनि सुंमं गतर फुइला सालताम सालबुरि कावै थांगा थंगार खलायजाक बिथि कलसा बुया इंजेक्शन कंसा बुया ट्रिटमेंट खलायजाया आं साकफां बरम गनां मोसांसार गौतम देबरमानो साहरे मंगिया कामि PS हाबानकनि असि बिनि जिपसि बायखाय मंगिया कामि PS सागाम नगद लांगै थंगार खलाय फेमनि रां फैसा करे ट्रिटमेंट खनि बागै बरनो जिबि सागाम नगद रेफार खलायजाक पियाबा यागो रां फैसा करे बे थाङै मालिया थमरा दमला थिलायतै स्रांचति टिभि चेनेलनि बखाखै आं साकफां कक लुकुरनो रेमानि कयहरमानि अ हास्तेनि माया गोनां रांचाक त्रिपुरा हानि साजुक संनो TWF नि आदंजुक सं अन खर फाइ सपाइया लगियो बरंनो तुइ फैनाय चिनि बरमजुक मनिहार देबरमा बबो हाय नुक फाइका बरंने खुक्तिबो जों नरकनि बुसकांगो अ मांफिलि रंनो अ बै अ सेरायनि जे बुसागो साक दुखुमान माने रि खुक्साय फुरुंनानि केरं रायदा राखुकजांनि बागै जों फुरुंमाया नरकनि बुसकांगो तुबै माया हायफानो नरकनि बुसकांगो जों काइसे कुइसे मांफिलि तुबुखा ब्लार खाइ फुनुका बुजिवैना हादानि चेर साखादि साइतकदि बुसिक जरदै साक दुखुमान खाबो यांगनो अ रांचक त्रिपुरा हानि साजुक सं माया गोनां रक खा कवार बाय तिनि अ नगो फायै नायफायजाक
khorok buri asolo ja watui chachar rok silai no borok bo haino kami bisingo harpe buljage phalemani khapani da kodai bukhuk song singlaia na borok ne khuk tei saima laia na je khoroksa buri bujamani borok ne bokhawo bobo haima dongkha mem norok khorok buri no puila Swrangchati channel habanok ni bakate khulumkha khako purbai belai belai ke hambai chini Swrangchati habanok no karon chungno o je bisingo obo haike goto nangui tongmani o khobor no norok chungno puchogiri mani bagai chung tini TWF Central Committee ni ese ang new president engke mani yagulo obono first nukha je chini buri rok nirjaton khaijak mani obono nainani bagai chung tini oro phailejak chini Krishnapur Vidhan Sabha ni bisingo khobjak Lakshmipur BC ni andaro kami katal hunjago chini oro phai sakpaikya ani logiwo chini bukhok Buddha Lakshmi Debbarma chini bukhok Dinarani Debbarma chini bukhok Kajol Rupini जों अर खरक बुरि फाले जाखा अ खबर न मानै बेलायखायनो नायै चिनि बुखक बुदुरानि देबबरमानि जे अवस्था जों नुखा बुखक बाय सानानि मतया जे बिनि बन बुमानि जे जागारको बुखा जों नायजाकनानि मतया अ जागारको पर्यन्त बन बुखा अबनन सानामु जों जे चिनि तिरप्रा हास्तेव सरकार तंगै तंगु अथच अ विधान सभाव कायसा चिनि तिफ्रासा हामग्रायनि मन्त्री से मानजाक अ विधान सभानि आं कयनाय चिनि हापां सरकार रकनो जे जागाव बीजेपी नि स्लोगान तंगो बेटी बाचाओ बेटी पढ़ाओ किन्तु बा जों पाहार अञ्चलगो जों नुगो चिनि बुरै रकनो अबा हाके निर्यातन खायजागो अबा हाके बुई तंखा जे काली पूजानि ताइनि दिन 13 तारिख नि हर अगत नांगो बंनि अरनि न कायसा बिनि काकी ताइ कायसा नक पिरकमानि चला आबनो बनो असय असय एरें एरें बय बाय सिखला तंगो हनै बिनि बसायनो कक्ताताल सावै गोबां मा बरक रंनो रिंगै अर बुरि मानि अब बेलायखैनो साया अब आइननि पदक्षेप मानानाय जों तो बरकनो साका बरक FIR खायनाय थानाव आं अबनो कयनाय जे दुसि बुरैनि ऊपर जेबाबे हात दिखा अब कोनो दिनो रिउइ मानया जुदि सायां तंखाय कक बाय कक सालाय मानु बिचार आसुगलाय मानु चौधरी हिनिबो संजागलायो जों नुगै दङ उसगांगो से आस्ताबलो जनजाति गौरव उत्सव चौधरी रंग बरम रिउ अरनि चौधरी तंना निश्चय बरक जुदि न गभर्नमेन्ट बाबे सरकारि बाबे आरो जनजाति गौरव उत्सव चौधरी रंग बरम रिमा नुगै दङ जों अंकनि बिसिंतै मिडियानि बिसिंतै हिंगा तिनि तांगै चौधरी रफानो बिचार खाया कोनो असय असय बर कायसा बुखुकनो कायसा बुरैनो अबा हाके बुसाइनबो ताताल सावै नंनि रखलाय रहका बिहिंनबो जे बाबे बुखा बरक एरें एरें अब तो कोनो दिनो अंगै माया अब जों एसे TWF सेन्ट्रेल कमिटि जों बुरै रकनो नायकल नाय हिसाबै जों दिनै खानांगै जों बेलायके बुखा दुख नांगै जों फायका चिनि अतिफ्रा हास्तेनि बुरै रकि जों मागना दा जोंखाय ताबुक समाजक करै दिबा बुरै रक तिरप्रा हास्ते बया बुरै रक सारा भारतबर्षव जों नुगु प्रधानमन्त्री থেকে आरम्भ खायै मुख्यमन्त्री बंग बुरै रक राष्ट्रपति उंगै थांका किन्तु बा चिनि तिरप्रा अ चिन्तिफ्रा जग बुरै रक ताबुकबो निर्यातन खायजाक मानसि पायाखु अब ब जागानि कक अब ब जागानि आइन दं चिन्तिफ्रा आलादा बाबे दा आइन गिजाक दं अब सां प्रश्न खायना मुचुं सरकार रकनो आबनि बागै आं अबनो कयनाय मिडियानि बिसिंतै खलायै जारा नाय तंनाय रक नरक जत्तनो खानांगै अ बुखुकनि बुदुरानिनि ऊपर जेबाबे बुजाखा निर्यातन खायका दुसिनो जों शास्ति रिना नांनाय बजे सापां दंथु आनि नगनि बरक फां दंथु बुनि नगनि बरक फां दंथु दुसिनो बनो शास्ति रिनानि बागै जों दिनै अर जत्तनि थानिवनो आं पुलिस प्रशासन रकनो बां अबनो सानामुसुंगो नरक अ दुसिनो दाति खाय रम्बुय शास्ति मारिनाय कारण जों नाया जे चिनि तिफ्रा जग बुरै रक जों बताबुक तिफ्रा जग बुरै रक ब गोबां मा MLA अंगु आगिबो मन्त्री रक अंगै फायका ताबुक अ जराव खाय ताबुक बेटी बाचाओ बेटी पढ़ाओ अ जराव खाय चिन बुरै रक सातक जागो बुजागै तंनानि जरा दा फायका बा
जों खाय आसि अन्धकार दंबा जों आबोनि बागे फाइट खायनाय TWF सिरिं सिरिंगाय तंगला सारा त्रिपुरानि TWF रो खानांगै बासानाय जों अर फाइट खायनाय যতদিন পর্যন্ত মানে বিচার নিয়াসাক जों बुखौ बुदुरानि লগিন নতংনাय नि पग्रि ওই थाङो जों दिनै अर फायनाय আমরা नरक खनाय मनखना खापनि दाखोताय बुखुक्षां खरक बुरै और आंचक त्रिपुरा हानि साजुक चंनि जे माया अ नखर फाइ बरक माया मानजो फाइमानि याखाइबा अ नखर बर कग्रिलां मानि TWF नि बखाक्तै हास्तेव हमसां सोंनाय अ बुखुकनि न खानांगै कालप्रिट याखाइबा जे अरव थेमरां बुनाय असित देबरमानो हापांनि बखाक्तै याखाइबा कुनु माजरारि याखाइ अबनो तुमुं PS हाबानक प्रशासन केरं रायदानि बिसिंदि तुमुं नाया हिनखाय हमसां सोंनाय कताल TWF नि प्रेसिडेंट बरमजुक मनिहार देबरमानि खुक्तै खापानि दाखोताय बुखुक्षं अरव किसिसा अबब खरसाथै दङ खापानि दाखोताय बुखुक्षं अ हास्तेनि सिमिया हायं हाकतरनि जत बुरिरंनि बागै भारत हाक्तर हापांनि बेसिरभाग गोबांकुक बुरिरंनि बागै पवित्र इंडिया पेनल कोड जे केरं राखकमानि नरक सिसादि आं अ ककथाय साना थांया जे नरकनि नखुंगो जानि जा साइसाबाय जिंजालंलायदि वालाय सुलायंलायदि अ कक साना थांया फियाबा बोरै ताबुक केबनि गुलामिया आनि बिहिक आनि प्रपर्टिया निनि बिहिक निनि प्रपर्टिया जानि जानि बसायनि प्रपर्टिया बरक बरक सादिना दङ बरक सम्पूर्ण बरक फ्रीडम दङ बरक बरनि जे खानि मुसुं থেকে চলিব চলিমাनाय याखाइबा बर तङै मानो साकनि नुखुंनि बिहिक न साखाय कमेन्ट हामिया माने मानो हाइफेरा मा सासिनाय बिनि मर्जिओ सारा बिनि मुसुं मानि सारा तुमुं आं बन साकबानो तांखा आनि बिहिक तुमुं PS हाबानगो थाङै मामला खायखाय आं आलंग थानानि अबहाय केरं रायदा राखक जा खापानि दाखोताय बुखुक्षं अवश्यकै रिवैब हाफां अवश्यकै राखगैब केरं तिनि थंगारन थंगार वाबाय लाथाबाय बुजागु बर थांनाय सेप्टिक्रै इहास्तेव बेलायनो वानामा सिंचा बाबिसादिगि बेटी बासाव बेटी पराव ताई बाबिसा प्रेक्टिकल नुजागु बेटीखौ मारो बेटीखौ हाताव अ ककथाइरक बेलायनो खोनाथक कामि आमसायाव माइकिं बाइके चिरिखक लायमानि एवारनेस खेलेमानि प्रेक्टिकलखाय खिसलां फातिरे बुजागै दङ खापानि दाखोताय बुखुक्षं मानसितनि स्रांचेरि टिभि चेनेल आंनरनि अजित देबरमान अबहायकेन जों गुबै मांफ्लिनो थानाय सालबुरुम तालबुरुम तुबै दङ